difficult and it was more dangerous for them, but they give their best. Yes, of course. We are hoping to invite them in our country to play with us. Before we used to play like an exchange program in the Indo-friendship like this, and then we love to invite them to our home ground and then to play with us. Thank you. फुटबल गेम जादों बेवहाय आंखौ इनभाइट खालामदों आं बिराद गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफोरखौ साबायखर सानो जे आंखौ बेबायदिहाय जोंनिफ्राय फैनानै जे नायफैदों अनसायफैदों आरो बेवहाय मोजां फैदों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बेनोसै मा होनबावनो गोजोननाय मोनदों फैनानै गोनां शर्टफोरा गोबाङानो दं जेरैबायदि आङो टाइटेल्सफोरखौहाय बुंथ'नो हालिया उनावहाय नोंथांमोना नायबानो नुसिगोन कारेन्टआव जाहैबाय आंना दा मैया हगारनाय बोरमा गाबनाय मोसौ गाबनायसो दङ माने आंनि गोसो थोनायखौ माने आदा अनिला जोंना लाङो आरोखि फिल्माव जे माबा फिल्मनि नामानो जाहैबाय गोथार सिख्ला सायख'नाय पार्ट 2 बेयाव आङो मा बेबस्था खालामनानै हिन्जावखौ लायफिननो गेटसिमल' थांनो हायो नालाय बे बोरमा मोसौनि गाबफ्लायो आरोखि 10 तारिखनि बेलासियाव नुनो मोनगोन कर'ना भाइरासनि मिउजिक भिडिअ आंनि प्रेक्टिकेल बसुमतारी इउटुब चेनेलावनो हगारनाय जागोन बेखौ 10 तारिखआव फुङाव हायो ना बेलासियाव हायो बेखौ हगारगोन आरोखि 10 तारिखआव फिक्स दा एडिटिंआव सोलिगासिनो दं खाल लालायदो बोरमा मोसौनिखौथ' गाबथ' नांला ना